Rong लादों आङो दिनैसो फार्स्ट टाइम ना ब्रह्म धोरोमखौ फोसावगिरि जोंहा मानाव गेदेर आफा गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि आश्रमाव खाथि जायो होननायखाय आं हाबफैबाय। Good evening. Good evening नलायदे Hello everyone, good evening and welcome back to my channel. Thumbnail आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' भिडिअ मानि सायाव जागोन अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांदो स' आं देखायलांबाय थानोसै दायो थारमाने रिंकि एक्ट्रेसनि बिमा ओमफ्राय आराम मित्रामनि बिमा फैगासिनो आरो स' नै फाइनालि मोनफैबाय अब्ला नायलांदो लोगोफोर आङो फारि फारि देखायलांसै दा हनै केमेरा लाबोबाय बे जाया होननाया जाबाय होननानै मिथिगौनो गुरुधाम रा बे बेदर हाय होनदो दे रं लादों आङो दिनैसो फार्स्ट टाइम ना औ फार्स्ट टाइम ओमफ्राय दा बे नैबे जोंना जिहेतु ब्रह्म धोरोम फोसावगिरि गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिनि न' ना मा होनदों जायगा न'आ औ ए बे थाग्रानि न'आनोमोन अबेयावनो न'मोन औ गुरुदेव कालिचरण औ ब्रह्म औ बेयावनो थादोंमोन बै मोनसे न'आ बैयो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ जि जायगायाव थादोंमोन सिगाङो गाव रुंसारि जायैनि सिगां बे जायगासिम फैदों जोङो दा ओमफ्राय नै गेटआ बेनो लिरनानै होखादों गुरुदेव कालिचरण ब्रह्म सेवाश्रम काजिगाव गुरुधामबो होनो ना मोनथियामोन खालि फरायनो मोनदोंमोन आरोना थिबखाय पर्बतजरा काजिगाव गामिनिमोन होननानै फरायनो मोनदोंमोन लेखायाव कालिचरण ब्रह्मनि जोनोम जायगाया बबेयाव होननानै बेबायदि मोनसे कुइसन दंमोन ना जोंनि फरायनो मोनबोनाय बिजाबावहाय बेवहायनो पर्बतजरानि सिङाव थानाय काजिगाव गामियाव होननाय मोनसे फरायनो मोनदोंमोन आरो दा आङो लाकि फिल खालामदों जे जोंनि ब्रह्म धोरोम फोसावगिरि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि गुरुधाम आश्रमाव आङो फैनानै मोनफैदों बेवहाय जोंहा प्रडिउसार बिथांनि अननायाव थै सावथुननि प्रडिउसार बिथांनि अननायाव आंनि चेनेलाव आं देखायनाय जायाखैमोन नै जोंना प्रडिउसाराबो बेनो ओमफ्राय मेन एक्टरावबो गावनो बिथांना सिगाङावबो मुभिफोर बानायखांखाबाय आबुं सावथुन नोंथांमोना नायहैनो हागोन फिल्मनि नामखौ खिन्थाना हो मा दंमोन फिल्मनि नामा फार्स्ट आंनि सावथुना जाहैबाय फेलें नोजोरमोन ओमफ्राय बिनि उनावहाय खामग्रिनि गोसोनि मोदै मोननाय जाबाय आरो ओमफ्राय नैबे बोसोरावहाय थै सावथुन बानायगासिनो नोंनि चेनेलावनो हगारखायोमोन ना चेनेलनि नामखौ बुंनानै होदो आंनि चेनेला एमबि फिल्म प्रडाक्सन एमबि फिल्म प्रडाक्सन माने मिथुराम ब्रह्म ब्रह्मआनो बांसिन ना बेवहाय जिहेतु जोंहा गुरुदेव कालिचरण ब्रह्म जायगायानो जाहैबाय ब्रह्म टाइटेलानो बांसिन आरो फैनानै मोजां मोनदों जोंबो ब्रह्म नालाय आंबो जोंनि ब्रह्म धोरोम फोसावगिरि जोंहा मानाव गेदेर गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि दा थाग्रा आश्रमसिम जोङो हाबलांसै बिदिबा फैदो सिनायना फैनोसै दे ओमफ्राय बिथिंजाय मा होनदों थिबखायनि बिसानि थिबखायना औ दा जोंनि सिङाव हाबनो नागिरबाय फट'ग्राफिबो नामा फट'ग्राफारबो बाक्सानिनो आदायाबो केमेरामेना बेनो गुसु मोजां थौदो हाबदो होमबा माने दा बुस्थुआ कनस्ट्राक्सन गोदान सोलिगासिनो नालाय
ना होनबा फट' लानोसै नामा बिराद मा होनो आं मैयानिफ्रायनो नेगासिनो थांबा नोंसोर फैबा आं होननानै बे माने थांनोबो हायाखैना एग्जाम जागासिनो दङ ओमफ्राय बेयो मा गभमेन्टना ओरैनो प्राइभेटसो माबायदि सोलियो बेवहाय फैनाय जागोनखौनो सानबावाखैसोमोन सुदा जोब्बाय बेनिफ्राय जोंना प्रडिउसारा थौदो नायनानै फैदो गुरुदेव कालिचरननि आश्रमखौ थाग्रा जायगाखौ होननायखाय हाबफैनायसै आरो खाथि जायो नालाय ओमफ्राय जेबो लाबोनाय जायासै बेबादि बिराद गोलोमजोबनायबो दुगैनानै फैस्रानायबो जाबावासै थेवब्लाबो जेखियानो जाया गोसोआ मोजां जाबानो जायो आरोना गोसोखौ मोजां गोसो लानानै खुलुमब्लानो जायो खुलुमखांबाय बेनिफ्राय जोंनि आइमोनाबो दहायो दस्रा गारियाव फैखादोंमोन बिसोरो बिथिं जिरायनानै दङनो मा होनो गेस्ट हाउसआव ना औ बैयाव रेस्ट हाउस अब रिंकिया गेट थांबाय बाबा गुरुदेवनि माबाखौ मारै थांसै दे आं औ एसे गोराना गोरा बै गोजौखौ माबाबानो जागोन गोजौआवहाय क्लाब जोख्रोबग्रा दं औ खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो दा माने नै जोंनि माबायावहाय गुरुधामावहाय जोंनि बर'नि मुंदांखा एक्ट्रिस रिंकि ब्रह्ममोन ना रिंकि ब्रह्म बिथाङा फैदों आरो जोंनि माबाखौहाय नायनो गुरुदेव कालिचरन ब्रह्म जेनाखि सेवाश्रमखौहाय दा नोंथांमोननो आं बिथांखौहाय इन्ट्रडिउस होनो नागिरदों स' ओरै नायबानो जाबाय नोंथाङा मा नाम होनदोंमोन UKB क्रिएसन बिथांनि चेनेल नायगिरि बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय दिनैयो जिहेतु आंबो ब्रह्म नालाय जोंनि ब्रह्म धोरोमखौ फोसावगिरि जोंहा मानाव गेदेर आफा गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि आश्रमाव खाथि जायो होननायखाय आं हाबफैबाय जोंना थै सावथुननि गाननि भिडिअ शुट लानो फैदोंमोन ओरै खाथियावनो थिबखायावनो बेनिफ्राय खाथि जायो होननायखाय एसे नायलांखानोसै फैनायावनो हाबलांखानोसै होननानै हाबफैबाय बेनिफ्राय नै जोंहा बिथांखौ लोगो मोनफैबाय बिथाङा जाहैबाय पर्बतजरा बिसानि सेक्रेटारि औ बयबोथ' मिथिखायो खोमा ना खिन्थानानै लाफेराखै नोंनि चेनेलाव लानायाथ' लानाय जायाखैमोन ना आं खिन्थानानै होबाय बिथाङा पर्बतजरा बिसानि सेक्रेटारि आंबो मिन्थियामोन जोंना प्रडिउसार बिथाङा माबा होना होबाय आरोना इन्ट्रडिउस होनानै होबाय दा लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय नाइस टु मिट इउ माने आंबो लोगो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय माने जों सिगाङावहाय बिदिनो प्रग्रामफोराव लोगो मोनबाय थायोमोन आरो ओमफ्राय रायलायफेरनाय जायामोन जायाना दे एबारनिफ्राय रायदावदो बेयाव फैना माबायदि मोनखो बेयाव फैनानैथ' आं मोजांखौनो मोनदों आङो एक्सुवेलि आं बिराद मोजां टाइम लानानैसो नायफैनो सानोमोन बेनिफ्राय दाथ' जोङो शुटआवहाय बिराद गोलोमबाय मेंबायबो बिनिफ्राय जेबो लाबोनायबो जायासै ओरैनो खुलुमनायल' जाबाय आरोना माब्लाबा मोजाङै फैफिनसिगोन मोजां सम लानानै दिनै ओरैनो नायफैग्रोबाय जायगाखौहाय उनावहाय जोङो गावबाबो हारसिङै हाबफैनो हासिगोन आरो एबारावहाय औ बिसोरो ओंखायनो देखायथारनोसै होननानै लानानै फैबाय जोंखौहाय नोंथांमोना नुखादोंथ' बिथांनि जेनाखि मादैमोन बिसोरबो फैनानै दंफैखायो सिगां बेयाव जिरायनानै दङ दा बेनोसै लोगोफोर गोदाननो इउटुबावहाय नोंथांमोननि बहुद अननाय आरो सापर्ट नांगौ जोंना गावजों गाव सापर्ट खालामलायाबा आरो सोरथो दंबावोना जोंनि भाषाखौथ' दस्रा मानसिफ्रा रावबो बुजिया जाहैबाय जोंनि लेंगुवेजखौहाय थ' बेखायनो जोंहा बयबो गावजों गाव बर'जों बर' हेफाजाब आरो थुलुंगा होलायदो जाहाथे बिथाङाबो उननि समफोराव नोंथांमोननि थाखाय माबा मोनसे मोजां भिडिअ बा नलेज बेबायदिनो मोनसे मोजां एडभाइसबो लाबोनानै होफैनो हागौ नोंथांमोननि थाखाय आंबो बिथांखौ खावलायबाय जे जोंहा रायजो राजाफोरनि थाखाय इयुनाव मोजां भिडिअ लाबोनो नाजाबानो जाबाय बयनिबो मोजांनि थाखाय दा बेखिनियानो गोजोन्थों नोंथांमोना बिथांनि चेनेलखौहाय लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गोजोननाय थाबाय दङ दा जोङो बिसोरबो
दस्रा गारियावहाय बेवहाय दहायनो फैनानै दंफैयो गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि आश्रमावहाय बिनिफ्राय जोंबो खाथियावनो सुट लानायखाय बेहाय हाबफैबाय आरो नायफैबाय दा जों फैबाय जोंबो नुफेरैखाय बुंलाय माबा माबि नों बुंनो रोङा बेरायहैबाय महामाय मन्दिरावबो महामायाव थांबायनो मालाय बिस्रा आंहा थांनाय जायासै मोनाबायबो बेहाय फैबाय फैखानायाव थाङाबाबो जाया जोंहा आयंमोननि ओंखाम ओंख्रि संनायखौनो जागासिनो दङ सुटिं लायै लायै बिराद खस्थ' खालामनानै संनानै जाहोगासिनो दङ जिहेतु एक्टरानो आयंनि फिसाला जाहैबाय नालाय ओमफ्राय गावस्रानि न'आवनो जानायफोरखौ खालामदों बेखायनो आयंमोना बिराद खस्थ' मोनबाय आरो संनानै जाहोगासिनो बेसेबा बुरजा बुरजा मानसिनि बिदिबा थांबाय थानोसै जोङो लोगोफोर न'सिम